लांगोन हायमा बिदि जायो सोरबा मन्दिराव थांनो ओंखारनाया बे फालेट आरे आब' मन्दिराव थांनोबानो जे एकदमबारे एसेबो देलायनाङा बेथ' नङाना एसे देलायनांगौहाय मार' नों बेहाय इसोरखौसो खुलुमनो थांगोन ना फेशन श' खालामनो थांगोनहाय थाब फै गथ' आयौ लक्ष्मणबो फन हरनो नागिरना बावगारबायसोहां र' दायोसो फन हरसै खोमाहाय आङो दालाय बहा दाखु दाखु जाबावनो दे ओइ आब' मा जालायखो आइ माथो ओंखारनो दख'ना गाननो थिननाय गानासै बेलाय गथ'आलाय आब' आं मेटसिं दख'नाखौनो मोनासै मिथिगौना जेनेबा आं जेखौ गाननो नागिरदों बे आंजों बेरासिनो दिनै मानोबा गथ'आ बोरैबा माथो नाय ओमफ्राय बेखौ नोंहा दख'ना बेलाय गानथारनांगौ आरो हो थै गथ' बिदि जायो नामा फुजायाव थांनो सिम्पोल दख'ना माइदिंखौनो गानहैखा नालां आब' ओमफ्राय ना नों थांग्रोदो ना प्लिज आं दा दसे उनाव थांनोसै माबा सनालि मोनजों प्लिज आब' ओरैबा आंना लोगो दंखायोना दसेनो थांनो बुंनानै बिदि फुजा होनाया जायाहाय नोंजों नोंखौ नेबाय थानोबो हाखानाय नङाबो आङो थाथ'दो होमबालाय आं थांग्रोनोसै जानाय नङाहाय नोंजों गोसोफ्रा फुजा होनायाव खम देखायनायावसो बारा नोंनिया था बिदिबालाय आंहा थांगोन आंहा बिदि लेट खालामबाय थानो हाया गोबां न'आवबो बेलेग खामानिबो दङ फुजा होनायावबो दा लाइना गोलाव जायोबा लेट जाबावगोन थांग्रोदो दे आब' नोंहा ओरैनोबाबो नों नेनो हाखानाय नङा आंखौ दे आरो दायो थाङोबा थाब थां मोजां थां मोजां फैफिन आलथु फालथु नङा जेरावबो बेरायला बेरायलि नुदोंना बोथोरा माबायदि गाज्रि जानानै दोङो जोंनि न'खरनि थाखै एसे गिदिर खैफोद जानानै थांबाय बेखायनो गिनाय मोनसोयो नोंबाबो आंबाबो औलै आब' आरो सोरबा आंखौ फैथोंलाय लांग्रा बेबायदि जानला मानला गावखौनो एकदम बुग्लिजोबगोन आङो हागोन नोङो बिदि होननानै डायलगाल' गिदिर दे थाब थां दायो नानि आरो फुजा होनायाव खेला नङा दे बिब्दि अके आब' आंनि सुइट आब' आरो बेलाय नोंनालाय बेस्टि दंखायो माथो नोंना लोगोआ बाजैया औ आंनालाय बेस्टि दंखायो आरो बाजैजों नोंजों रुजुजाया मिथिबाय बाजैया अनेक साबसिन नोंनिख्रुइ बुंनो थाङोब्ला नोंनाथ' खालि बे देलायनाय आरे आब' नोंबो सोर बाजैखौ नोङो माबायो इसेबां तारिफ खालामो दे होट ओमफ्राय देलायाबा दानि सिख्लाफ्रा देलायखानांगौना आब' सिख्लायानो जा जेखियानो जा नोंबाबो देलायनांगौहाय आब' देलायनायजोंसो सोलिजोबो मिथिगौना सेंग्राफ्राबो एसे फाग्ला जानांगोन ना गथ'आ आरो नोंबो Oh my god दिनै आंहा फुजा होखांनानैबो एसे लोगोफोरजों बेरायनोबो थांगोन होनदों जोंहा साहा बागानाव फट' लाहैगोन रिल्स बानायहैगोन आइ दिनैथ' ओमफ्राय जायख्लंबो फैयोलायनो पानिपुरि जानोसै जाखावनोसै दिनै ओमफ्राय जायख्लंआथ' बारा रेस्टुरेन्ट गिदिरफ्रावबो लांनो हायालै थेवबो उफाय गैया आरो बेजोंबो माब्लाबा बेरायनांगोन ना टाइम पासनो उरायनानि लाइफआना रावबो खाबथानानै दोननो हाया उरायनानि लाइफखौ आब'जों थांबाबो ओरैनोबाबो मन्दिराव थांबाय डाइरेक्ट फैफिनबायसो जागौमोन ना आंना बिदि सोलियाना अब्बा थांनो माने जेरावखि थाङा मानो एसेबाबो बेरायनायाथ' बनता है ना सिख्ला समाव बेरायखायाबा देनांलाय माला बेरायनोसै आंलाय लाइफथ' आपुन जेसि ना उरायनानि बायदि माखौथो होनोब्रा आङो उरायना आरो बिरबायानो थागोन आं उरायबायानो थागोन ओमफ्राय आंथ' सानबावदों इसोरनाव आं दिनै मा बोर बिबावनोहाय जेन'बा इसोर बाबा शिबनाव आं ओरैबायदि बोर बिगोन ना जेन एकदमबारे खोनासंथारो आरोना बाबा शिबा आंनि बोरखौ आंनि गाबज्रिनायखौ जाहाथे जाफुंहोथों आफा इसोरा मोजां बोर बिगोनहाय आंबो जेबो जालायलायबावाखैसो आं फुंनिफ्रायनो जायखिजाया थांसै दे एसे देलायनानै थानायखौ गाज्रि दामोनहाय आफा इसोर गोसो गोथारैनो बिथारगोनहां बोरफोरखौ माने एसे माब्लाबा समाव खोनासङोबोथ' इसोरनाव थांनायखौलाय आंबो बाया मोजांसो मोनो नाथाय आङो ना माने आंनि लाइफ स्टाइलखौनो ओरैबायदि लुगैयोना जेन सोरबा माहाजोनालाय आं सानसे जाखागोन बेहाय जेबो डाउट गैखाया जेखि जायखि माने आंनि दा न'खरनि हालोदा जेरैखि जाया मानो अब्लाबो सानसे चेन्ज जागोन जाखाथारनांगोन होट आंहा एसे मिलायनाय ड्रेस नागिरहैफिननांसिगोनलै मोजांखौ गाननानै थांथारगोनहां ब्लेकखौथ' गानजायाहाय फुजा दिनाव एसे मोजां ड्रेसफोरखौ गाननानै थांसै आङो र' कालारफुलखौ ना ब्लेकनि अनगा आरो जेनेबा ब्लेकआथ' आंनि फेभरेटमोन थेवबो फुजा दिनाव गाननो हामाहाय उरायनाया गाइखेरबो दोननो खोन्थादोंमोन गाइखेरखौथ' दोनबाय र' आङो नै आरो मन्दिराव थांगोननो सायख्लंबो फैनो बुंदों सायख्लं फैबा ओरैनो मोजां मोनखायो आं गोसोखौ बिरादनो थांगोन दे आंबो है आइया जायखि बादा होबाबो थांगोन आं माथो जानो न' लोगोजों थांनायालाय आरो आइ नै बहा थांनो ओंखारलायखो सनालि खामानि दामानि गारना बहा थांनो ओंखारदों बियो
आयै दिनै महाशिबरात्रि ना ओमफ्रायो आंखौ थांनो लिंदोंमोन उरायनाया बेहायनो मन्दिराव थांफानोसै हा मानो मालायजोंलाय थांफाला बायनांगौसै हा मानो थांफानो न'आव नोंहा खामानि गैयैखाय बे लिंबानो नों थांगोन मा जायोखाय ओमफ्राय जों थांनायालाय थांगोन दे आयै नाङा खामानिखौ गारना अबाव बेरायला आरो मोनथिगौ नोङो बे माबायदि बेजोंनो बेरायबाय थानो मोजां मोनोहाय थेवबो नोङो मोनथिगौ नाथाय बिनि अनगाबो लोगो गुबुनबो फैबावगोनथ' जोंना आयै जोंथ' थांबाय थायाना नोमबाजैनि थाखाय दख'ना बासिनांगौमोन मोनथिगौ ना नों दाया बायनो बुंबाय थादोंमोन दायो नों दाजों थांफानांगौबा बेलाय गाबोनबो जागोन ना आयै प्लिज ना मा रोंसोनाय मोन्दों नोङो हो बे लिंबानो जेरावबो थांथिंनाय मानसियानो ओरै बेरायदों देवानि बाराखा बेजों बेराय नों गाज्रि जाफानोसै मानसिफ्रा बारा बेरायबा मोजां होना आइ रावबो ओरैनो नोंना महर मोखाङाबो लाजाखाया बिनि उनाव आखल आखुखौबो देनां बासिजाबा मोजां मोनसै नोङो गथ' सोर लांगोनहाय बिदिबा ओरैनोथ' देलायनोबो बारा रोंखाया नोङो ओरैनो महरा बोरै साजिगोन नोंना आरो आखल आखुखौबो देनां बासिजाबा मा जागोन देनाय नोंखौ बिलाइहरनोनो बेसे कठिन जासिगोन आयै इसोराना बयनिबो थाखाय सासे नङा सासे लोगोरि हरखायो महर गाज्रिबानो जे बे नङा जे आंहा रावबो लोगोरि उजिनायानो नङा आंनि थाखाय बेफोरो डायलगसो आइ दानि जुगाव महर मोजां नङाबाबो जाथाराहाय महरबो मोजां नांथारगौ मिथिगौ नोङो बेरायनायफोरखौ बारा बेरायलि सुखुवाहां आरो थांबाय बायोबाबो थाब फैखा नङाबा लावथिसो बारगोन आइयाबो ना गावनि फिसाजोखौनो बासिबाय थायो माबा ओमफ्राय उरायनाखौथ' मिथिगौ आङो सैखिया होननानै आंबो एसे बोरैबा मोनो थेवबो मा खालामना लोगोथार गारनोबो हाया मा मिथिनो देनाय आयै दिनै जायख्लंबो फैगोनथ' जायनि थाखायसो आं बांसिन थांनो एक्साइटेड जादों दसे समब्लाबो जायख्लंखौ नुयोबा जोबोद मोजां मोनो आङो मिथिगौ जायख्लं नोंनि फसन्द जानो हाया थेवबो हास्थायनायलाय माथो जानो न' बेखौ नुनानै मानो बिदि मोनबाय थाखो आंलाय दिनै मानो जेबो मोननांगौ आंलाय बिनि थाखाय जेबो फिलिंस मोनाब्रा बेफोरबायदि हिन्जावनि थाखाय थेवबो माखासे थांखांनाय समफोरखौ गोसोखाङोबा माने बेफोरबायदि फेस टु फेस खाथियाव फैब्लाना थांखांनायफोरा फारि बोरैबा आयना बायदि जाखांफैबाय थायोना मा होनबावनो आरो दे गोसोफोराबो गाज्रि मोनलाय लाङोलै बिदिबा नुदोंना आंखौ नुबानो एटिट्युडआनो बारा देखायखायो दुगियानो ओरैबायदि अभार देखायोना बे थुनथुलिया जेन'बा गावहा सानथारदों खोमा आं दाबो गावनि थाखाय गाबबाय थायो खोमा दां बाट बेबायदि नङालै नों बेफोरबायदि माब्लाबा सानदोंबा रंसो आरो आंनि सिगाङाव नुजाफैथारनालै जायखौ दा नुथों सानो बेखौसो नुफ्लाङो रागा जोंबाना आंना ओमफ्राय आंबो मानो सानबाय दङ दाबो सानबाय दङ बेखौनो रायलायबाय दङ थोद जाम्बासो जागोन आं बेबायदिबा बे आइयाबो ना जोंहानावबा दिनैसो आलासि फैगोन बुंलायखो मा होनबावनो आरो ओमफ्राय फिसौलाखौबो बुंगासिनो दिनै जि एक्साइटेड जागोन होननानै गोसोफोराबो एसे स्रां मोनथों होननानै मन्दिरावनो दसे फैबायलां दिनै आबैयाबो मोजां मोनगोन साननानै हा सान आयु नों बेवहाय आरे सना नोङो बेवहाय औ आङो बेयाव ओमफ्राय नोंलाय नैलै दसे आङो ओरैनो फैदोंमोन आरोना बिथिंजाय ओमफ्राय बेहायनो दसे जिराय फैथ'बायलां ओमफ्राय हारसिं आंनि लाइफआव आं हारसिं नङाबा सोरबा दं जानो रावबो गैयाना बिदि नङा सान माने आङो सोरबा लोगोफोरजों फैदों नामा सानदोंमोन न' आं हारसिंसो फैदोंलै ओमफ्राय नोंलाय नों सोरजों फैदों बेलाय आङो नोंनि सालाजों माने अलंबारजों फैदों आङो गोजाथ' होखांबायमोन नै पानिपुरि जानो होननानै थांबाय बेयाव रकिजों थांदों जोंहा बडिगार्डजों बिदिबा अलंबारखौ लोगो मोनसिगोन आं दिनै दे मोजाङानो बिराद लोगो हमबो गोसो जाखादोंमोन ओमफ्राय सान मा जादों माबाफोर जादों नामा हैद मा जानो आंनि जिउआवलाय नोंखौ एसे परिशान बायदि नुदों बोरैबानो I mean नों गाज्रि मोनाबा बेखायनो सोंनाय जाबाय आङो परिशानाथ' जाखागोन ना भाई ओरैबायदि लाइफआनो परिशानिजों बुंफबजोबनायबा औ नाथाय नों गोसोब्ला थिगबो खालामनो हायोमोन ना नोंनि परिशानिफोरखौ गासैबो बुंनाय बायदि जाजोबबाथ' दुनियानो मा जागौमोन
बुंनाय बायदि गासिबो जाजोबाथ'। बिराद खोथा थायोना। मा होनदों आबा? आयै बे गथ'नाव नै रावबो गैयामोन। ओमफ्राय बिमा बिफाखौबो एसे नेबाय आङो, सोंबायबो गथ'नाव, ओमफ्राय मोजांबो खिन्थानो रोङा। हारसिं गथ'आ थाबाय थानायलाय आं लाना फैबायलै। लाना फैबाय? हा जोंनावसो लाबोनो मोनबाय नोङो। बिबा सोरनि गथ' आरो उनाव दाय जालाबायनो मालायनि फिसाखौ लाबोनानै? बिब्दि नङालै आयै, बाट गथ' मानसिना मोनथिया गाबबाय थादोंमोन आरो दखानदारफोरनावबो सोंबाय आं मोनथियासो होनो। मा खालामबावनो बेखायनो उसुबिदा मोनबायना आयै गथ' मानसिखाय। नाङा आबा, जेरावनिफ्राय लाबोदोंमोन बेहायनो दोनहैफिनथां। हा उनाव आरो नोंखौसो दाय जालाबायनो बिदि लाबोजालाबायो नामा? जेबो जायालै आयै, आं दङना, नोंलाय माथो टेनसन लाबाय दङ। गथ'आ हनै बेस्रा अनथावथाव नुखायोना, बोरैबा नाङोलै गोसोआ, गाबबाय दंथारोमोन बोरैबानो। आब्बालाय नोंहा लाबोथारनांगौथ' बेथ' नङाना। हा अबेबा दखानदारफोरजों रायलायनानै गारबोगौमोन। नोंनिथ' जिम्मेदारि नङामोन ना बे आबा। मानसि हिसाबै आयै, मानसि हिसाबै सोरखौबा हेल्प खालामनाया बा सोरखौबा खैफोदाव नुनानै बेखौ बेफोरबायदि न'आव लाबोनायालाय माथो जानो दे। गथ' मानसियालाय सोरजों मा सुथुर जानो दे। नों मानो रागा जोंदों गथ' मानसिखौ? गथ' मानसिखौ रागा जोंनाय जोंनि खोथा नङा गथ'। उनावहाय बिनि फेमिलिफोरा नागिरनानै नोंखौसो आरो। गिनाङा दे आयै, बिदि जेबो गिनाङा, नोंनि नोंसाला दोङो ना। आं मोनथिबाय थायाहाय रावखौबो। आरो मा खालामो खालाम, बिदिबा आं आनै फुजायाव थांनोसै। नोंसो लाबोदों, नोंसो मोनथिसिगौ बिदिबालाय। आयैलै, मानो रागा जोङोब्रा नोंलाय? जेनेबा मानो रागा जोंखो नों? बायोहां, ओजों बिहामजो लाबोनो थिनबा सोरबा गथ'खौसो थिखोनानै लाबोलायबायहाय। हा देनां नोंहानो फिसा फिसौ मोनामोन होनबा बेफोरबायदि मालायनि फिसाखौ लाबोस्लायस्लाय। आरे आयै थांफिनगोन ना, बे नानियालाय मा गावनि फेमिलिखौ मोनथिबानो थांफिनगोन। ओहो, आइयाथ' जि रागा जोंलाबायबायसोलै माबा। आं एथ' मोजां लाबोबाय नानिखौ, जोंहानाव बेसेबा गाबबाय दङमोनलै, बोरैबा नांबायना आंबो गोसोआ। थोद, आइयालाय मानो रागा जोंलाबायखोरा? आदा बे नोंसिनि न'? औ नानि, बे जोंनि न'। जा मोजां नोंसिना न'आ। मोजां मोनदों? दे नों साननैसो बेहायनो थाथ'। ओमफ्राय नानि, नोंनावथ' गोबां बाथ्रा सोंनांगौ दं आंहा, रायलायनांगौ दं। दसे थानानै रायलायबाय थानोसै ने? नों माबाफोर मोनसे जानो? मेगि जानो? आं बनायहैनि। मेगि? आं जानो। आच्छा, दे होमबा नों दसे जिरायथ' दे नानि, आं बानायना लाबोनो दानो मोनगोन। ओरैनोथ' 2 मिनिट्स होनो, बाट एसे 5 मिनिट्स नांगोन आरोना। औ हेलौ, दिनै जाथ'नाय नंलालै, थांथ'नो हानाय नंलालै आङो। मानो माने जोंहानाव आलासि गिदिर फैना दंफैयोलै, माने सासे नानि फैना दंफैयो, बेखायनोसो आङो। होद फाग्ला नङालै। बाजेनिल' सिमां नुबाय थालै नोङो। आंहा थांलायलाय सानदोंमोन बेरायनो होननाया जोङो दिनै शिवरात्रियाव। जाथ'नाय नंलालै फाग्ला। र' दा मोनायाव मा जायो नायनोसै। दे नोंसोर थांग्रोबानो जाबाय। न'आवबो रावबो गैया, आइयाबो फुजायाव थांदोंना। अके, दा खबर हरगोन आं। फन हरगोन आं दायो। औ दे होमबा ना, लाखिथ'नि। औ, सानो माबा जायो माबा नङा होमबा? गोसोखौ गाज्रि मोनथारदों आं दिनै मानोबा जायखिया। मन्दिराव दसे खुलुमलाङा मानो, गोसोखौ स्रां मोनगोन नोंबो। आंबा गोसोखौ बारा सुखुवाबा ना, बिदिनो मन्दिराव फैबा गोसोखौ एसे सान्थि मोनो। गोसोनि खोथाफोरखौ रावजोंबो शेयार खालामनो जुदि रावबो गैयाबा, इसोरथ' दङ ना। इसोरा जुदि दङबा ना, मानो आंनि जिउआव मोजां खालामालै? माबा नङा माबा मोनसे प्रब्लेमानो हरबाय थायो जे। गासिबो जानानै थांनाय जाथायफोरखौ बावगारलांनानै गोदान आगान सुरलांबासो दा नोङो एसे गोसोखौ स्रां मोनगोन दा। मोनसे जायगायावनो सिगांनि माबायावनो थाबथाबाय थायोबा बोरै जानो सान? एसे मुभ अन खालामदो। बेखौनोथ' खालामनो हायाना। नाजानांगोन। आं मिथिगौ नों मानो परेशान थायो, थेवबो आंहाथ' एसेबां बुंनो मोन्थाय गैया जेन'बा, अब्लाबो नोंखौ परेशान नुनानै बुंबाय आङो। ओमफ्राय आंनियाथ' बिदिनोसै नोंनालाय बोरै सोलिबाय दं लाइफआ? अलंबारखौ मोजां हेपि लाखिलै, मिथिगौ ना? आरो सिगांनि बायदि दाजाखासै नोंबो। जागोन, आंनि दुनियायानो दायो अलंबारानोसै। नोंनि लाइफआवथ' दाबो खमसे खम अलंबारथ' दं, बाट आंनि लाइफआव मादि जालांखो रावबोआनो गैला बुंजायो। रावबो माने फेमिलिखौ एसे आलदा दोनथ'नानै आरोना, जिउनि लाइफ पार्टनारनि खोथा बुंदों आङो। जुदि नोङो सोरजोंबा हेपि गैला, अके, सोरजोंबा हेपि थानो नाजाफिनदो गुबुनजों। होद, हायो नामाब्रा बेबायदि? मा बुंनो सानदों नोंलाय? कि बैखौ बावगारनानै गुबुन? मा होनदों? हाबाब, आब'आ एसेबां गोबावनिफ्राय गोमानानै दङ, होमबालाय बे मानो पुलिस कमप्लेन होयाखै?
होया बाजैया होयाखै आं हैना फैबाय आयै आरो गाबोन गम मोनसिगोन बिनिफ्रायथ' बाजैयाथ' थिग खालामखायाखै आदानबो खिन्थायाखै आंनो खोन्थाहरबाय दे आदानबो लैजा गैया बाजैया गावखौनो गाव मा सानदों बिलाय दिनै ओमफ्राय ओरैबायदि लेबेल ना आयै थेवबो आयंखौथ' एसेबो सानखायानो मानो होनना बुंबा बिखुनजोखौ सैखायाब्रा बियो सैयाबाखि सैया बेफोरबायदि सैयानाहाय फन नाम्बारानो गैजाया ना माया बेलाय नोंनि थेख्लानि हो आंहानो एसेबां प्रब्लेमाव थायो न' आयै थेवबो फन हरबावो माब्लाबा समाव खबर लायो ओमफ्रायथ' होमबाबो जेबो बुंहराखै ने आइ आंथ' मा सानलायलाङोना आयै बाजैया मोनथिखागौमोनदां सोरजों थांदों आयंआ अबावलाय आयंनिया सोर बिब' उजिब्रबखोसै जोंनो मोनथिलायिसि आब'नालाय हासोर बिब' थानोसै आंनो दुइसिन आरो आब' ओमफ्रायथ' नोमाय मोनसे दंसै ओमफ्राय आब' गेजेर दङ आरो नोमायमोन नोंनि आयंआनो देरसिन जाहैबाय आंनो दुइसिन बिदिलाय बिब'थ' आरो रावबो गैला गावनो देरसिनबालाय थगायदोंलै बाजैया आयंआ बहाथो थांनो हाथावथाव गाव मानसिया खुदनो थाबायनो हाया खमलैनाय बाजैया थगायसुलि साला ओरैबा ओरै देवानि मारिबाय बारबा मोनथियानो दां सोरजों थांदों मादों आयंआ जायखिजाया थानायाव मिसिं कमप्लेन होनानै फैबाय आं आयंखौ दे मोजां खालामबाय आयु बेबा बहा थांमारखो मा जामारखो गोसोफ्रासो ओरैनो थिग गैखाया रासिनसो गाज्रि मोनबायहाय आया मा बोरैबा खामनाय मोनामजोबखायो आयु अरखौबोथ' अरदाबाव आङो माबा गारबोआखैमोनथ'हाय अर सायनायासो अरखिदों थाबायदोंमोन नामा जि खाथियाव दोननानै माथो खामनाय बोरैबा मोनामजोबखायो नै बोरैबा आयु थुनाय आयै बोरैबा बोरैबि सोदोबसो खोनाबावबायहां नङाथाय माथाय थुनाय मोसौ गलिथिंसो ने आयै थुलाय हाबाब आइ फैनाय गोख्रै फैनाय दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव नुसिगोन दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना लाइक कमेन्ट होनो दाबाव बोरै नांदों खोन्थाहरदो लोक्षिमोन आंनि लोगो सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दसे सम लानानै फैबाय आरो लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्टबो मोनसे खालामना हरबानो जाबाय माबोरै नांदों खोन्थाहरदे सनामोन बिदिबा जेबो उसुबिदा गैयाबा नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो फैफिननोसैलाय आंखौ बाथो लोगोफोर आंखौथ' बारा इसेबां मोजांबो मोना थेवब्लाबो नोंथांमोना जाखिनि एसे नायनानै एसेबाबो गोजोनदोंबा लाइक कमेन्ट खालामना हरथार दे लोगोफोर आंखौ बाथोबानो जाबाय जेनेबा एवरायनाखौ आरोना दे बिदिब्ला लोगोफोर गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ नेक्स्ट एपिसोडजों फैफिनसैलाय खावब्लेब्लेनो